आयै नों बहा दङ दिनै आंनि जिउआव बेसेबां खैफोद जागासिनो दं नों थानाय मोनबा नुगौमोन आयै नाथाय आंनि दुखुखौ नुनानै बांसिन नों रासिन दुखु जासिनफागौमोन बे सैथो नाथाय जों सानैजों आयै दुखुखौ रानलायनो हागौमोन दिनै नों आंखौ बिथेरा आंखौ गारनानै थांबाय आयै नोंखौ आङो गोसोखांबाय थायो उन्दै समावनो हामनानै आंखौ गावनि जानजियाव लानाय आंखौ नोङो उन्दै समावहाय क्लास 5 सिम फरायदोंब्लाबो ओंखाम दौनानै होनाय नों आंखौ बेसेबां अनोमोन आयै आंनाव दुखु दङ आयै नोंखौ गोमानानै लानायनि नों रुंसारि जालांनायनि दुखु आंनाव दङ दिनै आं बिमा गैया होननानै माखासे सुबुंफोरजों बुंजायो नाथाय आंसो मिथिगौ आंनि जिउआव मा जागासिनो दङ आंसो मिथिगौ आंनि जिउआव मा जागासिनो दङ जे सासे बिमा गैयाब्ला सासे फिसानि जिउआव माबायदि सिलिंखार बायदि महर लानानै बेसेबां खस्थ'यै थांनो गोनां जायो सासे फिसानि गथ'नि गोसोनि साननायखौ सासे बिमायासो मिथिनो हायो आयै जेराव नों आंनि बिमामोन नोंसो आंनि दुखुखौ आंनि जिउआव मा जादों मा जायाखै मा नांगौ मा नाङा बेफोरखौ साननो हानाय गोहोआ नों आइनाव दंमोन आयै जों मोजाङै रंजा खुसि संसार जालांनो हागौमोन आयै नों थानायमोनब्ला आयै आं नोंखौ गोबां गोसोखाङो आयै नों हायोब्ला फैफिनदो आयै आयै